फाथाबारियाव दं सासे लेंग्रा आथिं जनाय बिथांनोबो जोङो होदों जोङो प्रमान होनो हायो मालि बिटियावबो जोङो होदों बेबायदिनो गोबां जायगायाव जों इउ पिपिएलनि सापर्टारफोरनोबो जोङो बे मोनबा गेरेन्टि आसनिखौ जों लिडारफोरखौ दसिदों नाथाय बेनि दसिया दायिया इउ पिपिएलनि दैदेनगिरिफ्रानो बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौ दिनै इउटुबनि गेजेरजों बिथाङा फोसावदों रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथांखौबो आङो बिथाङा निसिमानि जेबो ए टु जेड जेबो मिथिया बिथाङा रायजो राजा नोंथांमोन आं दिनै बारा बाथ्रा बुङा गोलाव बाथ्रा बुङा निसिमानिसो बाथ्रा बुंगोन आं बिपिएफआ लायनो अरुण'दय स्किमखौ दानबाय बिपिएफआ लायनो माबा स्किमखौ दानबाय होननानै बुंदों सोरबा सोरबायाथ' लेखा सहबो खोन्थादों जुदि दानमारदोंबा स्किमफोरा जुदि दाननाय जादोंब्ला बेखौ बेफोरबायदि खालामाबा मोजां आंनि मथेब्ला राजखान्थिनि नोजोरजों नायोब्ला बे राजखान्थिया गोग्लैनोबो सम नाङा बेखिनि बाथ्राया दिनै बिपिएफआनो होन इउपिपिएलआनो होन बेफोरबायदि राजखान्थिया सोलिया जानाय नङा मानो होननानै बुङोब्ला दासो पावाराव दं नेक्स्टआवथ' थागोन ना थाया खुनु बेखौथ' साननांगौ जानानै फैयो दिनै नेक्स्टनि खोथाखौ जुदि सानोब्ला दा बे 5 बोसोराव सोरनिबा स्किम बा बै माबायानो इउपिपिएलआथ' दाना नङा दाननोबो आरो हरखायाखैबो आरो इउपिपिएलआथ' बुंखादोंआनो जोंखौ नायोब्ला इउजि ब्रह्मआनो होन सोरबायानो होन दा एनडिएफबिनि गथ'फ्राबो गोबां प्रमद बर'नि सायाव गोबां बाथ्रा बुङो दा गोबां बाथ्रा बुङो दिनै बिथांमोनाबोथ' नायाखै थ' बेफोरबायदि जादों निसिमा ओनसोलावबो थ' बेफोरबायदि जायालाफानो मोजां नोजोराव नायोब्ला मोजां नोजोराव कयेकटाफोरखौबो दानाब्ला मोजां हयथ'बा मा हिसाबाव अरुण'दयाव हाबाखै बेखौबो एसे नायनायाबो मोजां जायफोर अरुण'दय मोनाखै आरो अरुण'दय मोनो बिपिएफ माने मा अरुण'दय दानग्रा अरुण'दयनि सायाव अरुण'दया एक्सुवेलि जाय गैयिफोर ना जाय एकदम न' बां गैयि बा सोरनिबा बायदि रोखोमनि बेफोरबायदियासो मोनथावनांगौ आरो बेफोरबायदिनो होनांगौ पार्टिखौ नायालाफानो बावहाय सोरबा साख्रि गोनांनो सोरबा मिडिल क्लासनो सोरबा माबानो बेफोरबायदिसो आंनिब्लाथ' होनांगौ दरखार गैया बेफोरबायदिनो मिडिल क्लासनो जोंफोरबायदिनोबो होनांगौ दरखार गैया जोंथ' मोना जों इन्टारेस्टबो गैया बिदियावहाय नांगौबा सोरबा सासेया लाथों अरुण'दयनि जोंनि बाहागखौ सोरबाया लाथों आंना बिदिसो आरो जों लायाबो सोरबा माबा आइबिएसनो माबिएसनो बेफोरबायदिनो जों इन्टारेस्ट गैया बिदियावहाय इन्टारेस्ट थायोब्ला आं मालाबानो ब्लगाव थांनानै ओइ आंनि अरुण'दयाव होनांगौलै ओइ आंनि आइबिएस माबा माबिफ्राबो मोननांगोनलै ओइ आंनोबो 2 लाखखौ होनांगोनलै बेफोरबायदि बुंनांगोन इन्टारेस्ट गैया बिदियावहाय आं बारा रायजोनि फैसा रायजोआ जाथों थिग मतन माव थिग मतन खालाम थिग मतन हो नों न'खर थांनानै भट बिहैलायनांगौ दरखार गैया होननानै आं सानो थ' बिनि सायावबो माखासे मैया बिपिएफ दोलोनिफ्रायबो माखासे फिन जाथायखौ बा उल्थायै जाथाय रिएक्सनखौ होफिननायखौ जों नुनो मोन्दों होदलायखागोन दा राजखान्थि इलेक्सन खाथिना राजखान्थिजों राजखान्थिखौ होदलायो नाथाय बिथांमोनाव माने खुगायावसो बुङो दै गोसोजों नांलाया खुगाजों नांलायो जोंनि सादा सिदा रायजो राजाफोर आबाद मावनानै जाग्रा बै बेक्तिफ्रा बेसोराफोर माने मा सानो नंगौयैखौ जाथारदों बेफोरबायदि सानो आरोखि थ' ओंखायनो आं भटखौ नैबेखौसो होनगोन आं बै गामिनि सादा सिदाफोरखौ नोंथांमोना नोंनि फसायनाय बायदि दैदेनगिरिनोसो भटखौ हो सोरबा सासे नोंसोरखौ नायग्रा नोंसोरखौ अनग्रा नोंसोर माब्लाबा बै बेक्तिनि न'आव फैयोब्ला जाहाथे जिरायनो एसेब्लाबो जिरायनो मोनो बा न' मादै आदै दै लोंलांदो न' एसे न' साहा लोंलांदो बेफोरबायदि होननानै बुंग्रा बै बेक्तिनोसो भटखौ होनाया मोजां जानला मोनला भटखौ लस खालामनो नाङा दा जुदि भट होयोब्ला नेक्स्ट 5 बोसोरावसो थुनो मोनफिनगोन 5 बोसोरनि उनावसो बेफोरबायदि थ' जों नायग्रोना लानि गोलाव बाथ्रा बुङा बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंदों अरुण'दय 3.0 नि सिमायाव गुबुन जायगानि इउटुबारफोरखौ फैनानै बिथांमोना बाहायदों निसिमा इउथ इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुंदों जे
BPF मा अरुणोदयखौ दानना होदों BPF सरकार फैनाय लोगो लोगो जों गोदोनिफ्राय मोनजाबाय थानाय जिथु अरुणोदय बेखौ दानानै होदों होननानै बिथांमोना बुंदों दा BPF खौ अरुणोदय दाना होग्रा होनदों दा बिनि सायाव आं बुंदों जे अरुणोदयनि सायाव जों BPF मा जेबो आखाइ गैया जानि गोदानै सोसननायनि माखासे खथा फैदोंमोन बेखौ जोंनि BPF नि चेयारमेनफोर मेम्बारफोर बिथांमोना सिलेक्शन खालामनानै बेखौ गावबा गाव ब्लक लेभेलनि जिथु CD ब्लक बे ब्लकआव हैदों आरो बेखौ डिस्ट्रिक्टआव DC अफिसाव जमा होफैदों दा बेवहाय माखासे दानजादों दानजायाखै बेखौ जोंनि BPF नि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा जेबो आखाइ गैया दा लास्टआव बुंगोन आं माखासे बिषयखौ जे आं दहायनो बुंबाय DLC आरो सेन्टार वाइज माखासे मेम्बार दानानै भट जानाय दंमोन बिथांमोनासो नायबिजिरदों आरो बै समाव जेब्लानाखि 3.0 जिथु अरुणोदयनि माखासे फर्मफोर फैदोंमोन गोदानै सोसननायनि जिथिया सार्कुलार फैदोंमोन बे समाव BCDC अफिसाव KYC होफिननांगौ होननानै पुराना मोनगिरिफोरा KYC होफिननांगौ होननानै निर्देश फैदोंमोन आरो बे समाव UPPL नि बै अरुणोदय मोनजाग्राफोरा बा बिसोरखौहाय UPPL नि माखासे लिडारफोरा BPF नि BCDC अफिसाव थांनो नाङा बा KYC खौ जमा हैनो नाङा होननानै बिथांमोना बादा होदोंमोन दा बेबायदि बादा होनायावहाय UPPL नि माखासे बेनिफिसियारिफोरा बे KYC खौ BCDC अफिसाव जमा हैयाखै नै बिनि बेलायावबो बै पुराना मोनग्राफोरा KYC गोदान होयैनि थाखाय बे 3.0 जिथु अरुणोदय बेखौ मोनजायाखै बिथांमोना बिदिनो बाद थांदों माखासेफोरा दा बिथांमोना बेखौहाय दिनै जों BPF नि सरकारखौ बिथांमोना दोषिदों दा आरो जों लिडारफोरखौ दोषिदों नाथाय बिनि दोषिया दायिया UPPL नि दैदेनगिरिफोरानो बिथांमोनानो रायजो राजाखौ KYC हैनो बादा होदों BCDC अफिसाव थांनानै जे BCDC अफिसाव थाङोब्ला बिसोरो माला गाननांगोन BPF आव हाबनांगोन बिनिखायनो बिसोरो बादा होनानै बै समाव KYC खौ होहोआखै बे मोनसे थांबाय दानिया लास्टआव ओरैबायदि जादों माखासे DC अफिसाव एसे गाफिलथिया जादों बेखौ आं इनफरमेसन मोनदों जे DC अफिसनि कम्पिउटार एसिस्टेन्टफोरा माखासे भुल खामानि मावदों बिथांमोना जोंनि मोनसे बे चिरां जिल्लायाव बेसेबांनाखि अरुणोदयनि खथा फैदोंमोन दा बे खथानि बारायै बिथांमोना जोंनिफ्राय जिखुनु अरुणोदयनि फर्म फैनानै फिलआप खालामना लांदोंमोन बेखौ बिथांमोना माखासेखौ बुसनाखै बिनिफ्राय बिथांमोना स्रियै जायगा जायगा BCDC आव बिथांमोना गावसिनि गोदोनि जिथु मावग्राफोर बिथांमोनखौ लानानै फैसा 1500 लानानै बिथांमोना अरुणोदयखौ सोनानै होदों बै कम्पिउटार एसिस्टेन्टफोरा नै बेबायदियावबो जोंनि चिरां जिल्लायाव बेसेबांनाखि टार्गेटमोन अरुणोदयनि बिनि बांसिन बिथांमोना सोनानै बै पुराना माखासे मोनग्राफोरा बेहाय दानजानाय जादों बेबायदि आंनि इनफरमेसनाव आं बेखौ मोननाय जादों दा बेखौ आङो ब्लकनि आफादगिरि जानानै बेखौ आं दिनै क्लियारिफिकेसन होदों जाबावदों बै समाव UPPL माखासे BCDC फोराव सेक्रेटारि बिथांमोना एपइन्टमेन्ट होलांदोंमोन BCDC आव सेक्रेटारि बे सेक्रेटारिफोरानो बै समाव जेब्लानाखि जिथु KYC जिथु सोसननायनि जिथु निर्देश बेखौ बिथांमोनानो बे फर्मफोरखौ लानानै बे गोदानै सोसननायनि फर्मफोरखौ लानानै बिथांमोनानो ब्लक अफिसाव थांदोंमोन CD ब्लकआव आरो DC अफिसाव बे सेक्रेटारिफोरानो दायित्व लानानै बे फर्मफोरखौ लानानै थांदोंमोन दा माबा मोनसे भुल जादोंब्लाबो बिथांमोननि दारैनो बे भुला जादों आरो बेखौ दिनै UPPL नि दैदेनगिरिफ्रा दिनै BPF आसो दाननानै होदों ना दा आं बिनि सायाव आं डाइरेक्ट निसिमा ब्लक BPF नि आफादगिरि जानानै क्लियारिफिकेसन होदों दिनै बे अरुणोदय सोरबा मोननैनि दाया जों BPF नि दैदेनगिरिफ्रा नङा आं बेखौ दाथि बुङो जों BPF मा बेखौ मालाबाबो दानाखै जों BPF मालाबा रायजोनि सिगाङाव जों नंखाय बाथ्रा बुङा आरो थगायाबो रायजोनि जिथु मोननांगौ जिथु बेनिफिसियारिफोरनि मोनथायखौ जों मालाबा BPF दानबोफेराखै नै जे जोंनि मोनबा गेरेन्टि आसनि बे मोनबा गेरेन्टि आसनिखौबो जों खालि BPF निल' होआखै जों गोबां बे लेंग्रा लेंग्रिनि आसनि 10,000खौबो जोङो UPPL नि माखासे UPPL सापर्टारफोरनोबो जों होदों जेरैबायदि बै फाथाबारियाव दं सासे लेंग्रा आथिं जनाय बिथांनोबो जोङो होदों जोङो प्रमान होनो हायो मालिबिटियावबो जोङो होदों बेबायदिनो गोबां जायगायाव जों UPPL नि सापर्टारफोरनोबो जोङो बे मोनबा गेरेन्टि आसनिखौ जों होदों दा बेनिफ्राय जों BPF खौ बिथांमोना जे दुसिदों बे बिथांमोननि राजनैतिक मोनसे षड़यन्त्रसो जे BPF नि इमेजखौ गाज्रि खालामनानै जाहाथे गावसोरनि सापर्टारफोरखौ लाखिनानै जाहाथे भटखौ आदाय खालामनो हायो बिनिसो बिथांमोना दिनै बे षड़यन्त्र खालामबाय थादों आरो मोनसेबाव जे एक जथिङा दिनै निसिमानि नङा
दिनै बिथाङा फैनानै बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौ दिनै इउटुबनि गेजेरजों बिथाङा फोसावदों रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथांखौबो आङो बिथाङा निसिमानि जेबो ए टु जेड जेबो मिथिया बिथाङा बेयाव फैनानै बे नंखाय बाथ्रा दिनै इउटुबनि गेजेरजों दिनै रायजो राजाफोरनो नंखाय प्रसार खालामदों बेखौबो आं निन्दिदों दा बेखिनियानो क्लियार पिक्सार ना